बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जों दंफैयो सिरबारि गेलेग्रा फोथाराव बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै जे बर' लाइमोनफोरखौ पुलिस मिलिटारि आरो पारामिलिटारियाव सोसननांगौनि थांखि आरो नोजोरजों जे दिनैनिफ्राय चिरां जिल्ला बिजिनिनि मोननै जायगायाव जे सिलबारि आरो उलुबारि गेलेग्रा फोथाराव जे ट्रेनिं होनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। बे समाव गोबां लाइमोनफोरखौ बेयाव बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। केमेरा पार्सन सुनिल बसुमतारीखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव सुबाइजार ब्लक इउथ सेलनि मानगोनां गाहाय नेहाथारि फुंखा नार्जारी बिथां दङ। बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन जे बर' लाइमोनफोरखौ पुलिस मिलिटारि आरो पारामिलिटारियाव माने सोसननांगौनि थांखि आरो नोजोरजों जे दिनैनिफ्राय हाबाफारिया जागायबाय। बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? सिगांथाराव बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङो साबायखर बावबाय। दिनै 4 अक्ट'बर समबार बारायनिफ्राय जोंनि बिजनि साब डिभिजननि सिङाव थानाय मोननै प्लेग्राउन्डआव जोङो बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि जिनिखि हाबाफारि बेखौ जागायबाय। मोनसे नैबे दिनै सिलबारियाव जोङो दङ, ओमफ्राय मोनसेया जागासिनो दङ जोंहा उलुबारि प्लेग्राउन्डआव। दिनैनिफ्राय बे स्टार्ट जाबाय। बर' लाइमोनफोरनि जि थांना थानायनि राहा बा डिफेन्सआव जब मावनायनि जेनोखि थांखि बेखौ नोजोर बोनानै आरो बेखौ जाफुंसार होनो थाखाय बे हाबाफारिखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बानजायबाय थानाय जादों। गोबां जिल्लाफ्राव बे जागासिनो दङ आरो बिजनि हिसाबै दिनै बे जागायबाय। बिनि थांखि आरो नोजोरानो जाहैबाय बर' लाइमोनफोरखौ जोङो जेरैखि जाया माने फिट खालामनानै, जायफ्रानाखि फिटखा बिसोरथ' फिटैनो दङ, खिन्थु फिट नङिफोरखौबो माबोरै फिट खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंहा बेयाव रिटायार्ड माने आर्मि आरो बिएसएफ मावनाय, रिटायार्ड आइटिबिपि मावनाय बिथांमोनखौ जोङो लाबोदों। फिजिकेलि माबोरै फिट जानांगौ बिथांमोनखौ बुजायनो हागोन आरो जोंनि मेन फकासानो जागोन रिटेनाव पास जाखांनायनि उनाव जोङो जायफोरा रिटेनाव पास जाबाय बिसोरखौ आरो एक्सट्रा फिजिकेलि माबोरै फिट जानांगौ बेखौबो जोङो लानो थांखि लागासिनो दङ आरो बेबायदिनो थांबाय थागोन। बेनिखायनो नैबे समसिमाव फिजिकेला एसे थागोन आरो बेजों लोगोसे जोङो थिउरि रिटेनाव माबोरै पास जानांगौ बेखौ मेनलि बेयाव फकास खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेनि थाखाय बिटिआर सरकारखौ आं साबायखर बावो। बे हाबाफारिया सानबेसेसो जागोन? बे हाबाफारिया खमसे खम 20 days to 30 days जागोन। 20 दिननिफ्राय 30 दिननि गेजेराव जोंहा नभेम्बराव बे एसएससिनि रिटेन एग्जाम दङ। बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेयाव रिटेनखौ मेनलि फोरोंनानै बै एसएससियाव कम्पिउटार दांफेरनो मोनै जोंनि गथ'फ्रा बा एसएससि लिरफेरै जोंनि गथ'फ्रा माबोरै एसएससिखौ लिरगोन बेखौ बेयाव फोरोंनाय जागोन आरो कुइसन पेटार्ना माबायदि फैथावथाव बेखौबो बेयाव फोरोंनाय जागोन। बेजों लोगोसे जोङो अनलाइन क्लासबो होगोन। जोंनि बर'नि रावजोंनो जोङो बे बर' गथ'फोरखौ फोरोंनो नागिरदों। गोबाङा जोंहा कुइसनफोरखौ बुजिजोबा आरो माखासे मा होनो मेथ्सनि आरो रिजनिंफोरनि मेथडखौ मिथियैखाय गोबाङानो थालांनो नागिरो। बेनिखायनो बेखौनो फकास खालामनानै दिनै बेयाव जोङो बेखौ खुंनाय जादों। गोरोंफ्राथ' गोरों थिगैनो दङ, बिसोरबो मा होनो बेयाव फैनो हागोन आरो जायफोरा दिनैसिम बेखौ मोनफेराखै बा एसएससि लिरफेराखै बिथांमोननि रोङिनि थाखायबो बा बेबायदि एसएससि लिरफेरिफोरनि थाखायबो नैबे प्रग्रामा बिराद हेल्पफुल जागोन होननानै जों सानो आरो बेजोंनो गोबां जोंनि केन्डिडेट्सफ्रा उथ्रिसार जानो हाथों बेखौनो आसा खालामनानै जोङो नैबे सेन्टारखौ बेखेवनाय जादों। साबेसेसो लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लादों? बेयाव खमसे खम दिनैहाय बोथोरा मोजां नङैखाय बारा बुरजा जोङो बेयाव फैनो बा नुवाखै, खिन्थु बोथोरा गाबोननिफ्राय जोङो बेयाव नुगोन। खमसे खम 800 to 1000 बेबायदि बेयाव गेदारिं जागोन बा बेबायदि बाय'डाटाखौ जोंनि आखायाव होफैनानै दङ लाइमोनफ्रा। बेयाव फ्रेसबो दङ आरो सिगां एसएससियाव पास जाखानानै सोरबा रिटेनाव मा होनो बेबायदिनो फिजिकेलाव फेल जानानै फैफिननाय बा एसएससियाव एप्लाइ खालामनानै रिटेनाव पास खालामनो हायो बेबायदि केन्डिडेटफोरबो दङ। बिसोरखौनो जोङो माबोरै पास खालामनो हायो बेखिनिखौनो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लानाय जाबाय। बिटिआर गोरोबथानि जे दफा बायदियै बर' लाइमोनफोरखौ पुलिस मिलिटारि आरो पारामिलिटारियाव माने सोसननांगौनि थांखि आरो नोजोरजों जे दिनै नैबे सिलबारियाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बेनि अपेनिंआ जागायबाय। बेयाव बाहागो लानानै जे मा फोरमायगोन? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायथिखौ जासिबाय। थांनाय 2020 बेनि 27 जानुवारियाव जालांनाय गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथा महरै बेवहाय MOS आव थानाय बर' लाइमोनफोरखौ जि पारामिलिटारि आरो गुबुन गुबुन डिफेन्स लाइनाव
जि साख्रि मोनहोनायनि मोनसे सुजुग बे मोनसे जि दफा दङ बे स्पिरिट मथै दिनैहाय बिजनी ओनसोलाव मोननै जायगा पानबारि आरो सिलबारि बे दाबनै जायगायाव मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टार बेखौ दिनै बेखेवनाय जादों। दा बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानो मानोना दिनैहाय जोंनि गेजेराव गोबां मेट्रिक पासनिफ्राय लानानै MA पास गोबां लाइमोनफ्रा दिनै बेखार जानानै दङ आरो बे लाइमोनफ्रा जों नुदों दिनैहाय माखासे जुदि जोङो बेसिक डिफेन्स लाइनाव जुदि माखासे ट्रेनिं बा माखासे खाबुखौ मोनहोनो थाखाय जों जुदि माखासे जोङो सुबिदा होयोबा जोंनि गेजेराव जथेस्थ' बिनि मोनहोनो हानाय बा मोननो हानाय माखासे लाइमोनफ्रा बिनि जैगथाया जोंनि गेजेराव दङ। दा बेहाय माखासे बै खाबुखौ मोननो थाखाय दिनै जोंनि जि ओनसोलाव थानाय लाइमोनफोर बर' लाइमोनफोर बेखौ दिनै खारनाय बारनाय बिनि गेजेरजों जि लिरनाय बे गासै आयदायाव जोङो साखाफारा जानानै फैबाय थानाय समाव जि भारत सरकारनि जि माबायानो जा पेरामिलिटारियानो जा आरो जोंनि आसाम सरकारनि माखासे जे आसाम पुलिस आरो गुबुन गुबुन बिफानानो जा बेवहाय मोननोनो थाखाय जोंनि ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौ मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बेखौ जोङो दिनै जागायदों आरो बिनि गेजेरजोंनो दिनैहाय दान मोनसेनि बारा बे हाबाफारिखौ दिनै थि खालामनाय जादों आरो बे दान मोनसेनि बारायाव जों दिनै नायदों गोबां लाइमोनफ्रा बेवहाय दिनै रेजिस्ट्रेसन खालामफैदों आरो बिनि गेजेरजों जुदि जोङो गमामायैनो आबुङै जोङो जे बेखौ जोङो खालामनो हायोबा जोंनि गेजेराव मोनहोनो हानाय खाबुखौ जों लानो हागोन बायदि जों सानो आरो फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव जि ओनसोलाव थानाय लाइमोनफोरनि जेंना जोंनि रांखान्थिनि जेंना बे जेंनाखौ सुफुंनायनि खाबुखौबो बिनि गेजेरजोंनो मोनगोन होननानै जों सानो। जोङो दासिम नैबे सिलबारि सेन्टाराव 500नि बारा जोङो मोनसे लिस्ट जोंनि गेजेराव फैगासिनो दङ फैबाय आरो हरैहाय जोङो उलुबारि सेन्टार बेवहायबो 500नि बारा जोंनाव दिनै रिपर्टआ फैदों आरो गाबोन समफोर हयथ' दिनै जागायनायखौ नुनानै हयथ' गोबाङानो बेवहाय गोसो जानानै फैबावगोन जोङो खौरांखौ जोङो मोनबाय थादों खमैबो 1000नि बारा मोननै सेन्टाराव लाइमोनफ्रा बेवहाय बाहागो लागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो आरो बेवहाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे सिगनेटरि माखासे आफादफोर जोंनि गोजोन गोरोबथा आरो आथिखाल जि बिटिआर सरकार बिथांमोननि जि मदद बे खौसेथिनि गेजेरजों जों दिनै जि केम्प बा ट्रेनिं सेन्टार बेखौ जोङो मोजाङैनो जोङो लांबाय थागोन आरो बिथांमोननि जि जोंनि लाइमोनफोरनि जि मोनथार बैफोर जि गियान बे गियानखौ जोङो जिबायदि लेभेलसिम होनांगौ बेखौ दिनै नाजाबाय थादों आरो नाजानायनि गेजेरजों बिथांमोनखौ जाहाथे फैबाय थानाय समाव जि रिक्रुटमेन्ट जायो आसाम सरकारा आरो भारत सरकारा बेहाय जाहाथे जोङो बर' लाइमोन हिसाबै बांसिन जोङो खाबुखौ लानो हायो बे सुबिदाखौ जोङो मिजिंथिनो हायो। बेयाव फोरोंथाय होनो थाखाय सोरखौबाफोर थिसनदों नामा? जोङो फिजिकेल ट्रेनिं होनो थाखाय जोंनि ओनसोलाव थानाय माखासे रिटायार्ड आर्मि आरो गुबुन गुबुन BSFआव मावनाय CRPFआव मावनाय बिथांमोनखौ जोङो थि खालामबाय आरो बिथांमोनखौ जोङो दिनैहाय एपइन्टमेन्टबो होनाय जाबाय बे दान मोनसे खावसेनि थाखाय आरो गुबुन बेवहाय मेडिकेल लाइनजोंबो जोङो माखासे जायफ्रा मेडिकेलि एसे एनै जेंना थायो बिथांमोनखौबो जोङो बेनि गेजेरजोंनो जोङो डिपार्टमेन्ट बा डक्टर मोजां डक्टर लाबोनानै जोङो बेसिक जायफ्रा माखासे जेंनाफोर दङ बेखौ जोङो खालामगोन मेडिकेल केम्पखौबो आरो बेवहाय जोङो बांसिन जेंनाखौ जों नुदों दिनै जिहेथु मोनसे बे खाबुखौ मोननांगौबा मोनसे रिटेन एग्जाम जायो बे रिटेन एग्जामा दिनै जों नुदों कम्पिउटार बेस अनलाइन एग्जाम जाबाय दा जोंनि लाइमोनफ्रा गोबां बिनि फारसे साखाफारा नङा आरो फारसेथिं गोबां बेखौ मोननो थाखाय माखासे आंखालबो दिनै कचिं मोनि गोबां लाइमोनफोर दङ आरो माखासे बिनि आयदाफोरखौ दिनै मोनफुंजोबै दङ दा बेवहाय बे कचिंखौबो होनो थाखाय मोजां दिनै कचारफोर दिनै टिउटरफोर जोङो कलेजाव मावनाय आरो सोरबा अफिसारफोर आरो जोंनि गेजेराव गोबां माखासे फोरोंगिरि आयदानि बिथांमोनखौ दिनै थिग खालामबाय आरो बे नैबे हाबाफारिनि गेजेरजोंनो मोननैबो फिजिकेल ट्रेनिं आरो दिनै जि गुबुन बे रिटेन एग्जामनि जि आनजाद बे फोरोंथाय होनाय
बेखौबो दिनैहाय बियो लांबाय थागोन बेखिनि